गुबुन गुबुन जिल्लायाव एबसुनि जोनोम सान फालिनाय बादिनो बाक्सा जिल्ला एबसुआबो मेहेरगोनाङै एबसुनि 52थि गोथार जोनोम सान फालिदों। एबसुनि 52थि गोथार जोनोम सानखौ बाक्सा जिल्ला एबसुआ मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी नब्लाङाव गाजा गोमजायै खुंफुंदों। बेबादिनो खुंफुंजानाय हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं बावनाय, फुंबिलिनि हाबाफारि जोबखांनायनि उनाव मेहेरगोनाङै केक हानाय हाबाफारिबो मावफुंनाय जायो। बेजोंनो लोगोसे सानजौफुनि समाव एबसुनि दैदेननायाव बर' माहारिफोरनि दाफुंनायनि थाखाय गोग्गाथाव आबुं हान्थिनाय आरो गावखौ बाउसोमनायनि सायाव गेवलां सावरायमेल हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियावनो जागायनायनिफ्राय जोबजासिम बाहागो लायो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', एमसिएलए मन्टु बर' आरो एबसुजों सोमोन्दो थानाय गोबां दैदेनगिरिफोरा। गिबियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सान 52 सान, बे साननि थाखाय गासिबनिसिमबो जिल्ला आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय, सिबिनाय, मान बावनायखौ बावहरग्रोबाय। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो जिल्ला आफादाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बे जोंनि नब्लांनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सानखौ खुंनो थाखाय जोङो थि खालामदों आरो बिनिनो गिबि हाबाफारि बायदियै आरज गाबनाय, फिरफिला बिरहोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि, बेजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोननो बिबार बावनाय आरो जोंनि बारग' बिबानगिरि जायफोर बिथांमोना रुंसारि जाबाय बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। बेजों लोगोसे नैबे समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जेब्लायबो सिबिहरगोन, खुलुमहरगोन जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोनांथि साननानै जोनोम होबाय। गिबियाव दिनै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी गायसनगिरि आफादगिरि, लोगोसे गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोननि नाजानायाव, बिथांमोननि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि सानाव 15 फेब्रुवारियाव दिनै गायसननाय जादोंमोन क'क्राझारनि सार्किट हाउसआव आरो बेखौनो जि लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे हाबाफारि रनसायदों आरो बेखौ हाबाफारि बायदि जोङो बे सावरायनाय मेल लोगोसे जों हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लांगोन आरो नैबे समसिम सौफैनायनि थाखाय गिबियाव जोंनि दैदेनगिरि, बारग' दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर होगोन। बेजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' माहारि बिथांमोना जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि अनसायबोबाय, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि सहाय होबोबाय, खैदां खैफोद गासिबखौबो सौसिनानै दिनै 52 बोसोर हाबनायाव जेरैबायदि मदद होबोबाय, बिथांमोननि गासिनिसिमबो जोंनि मेलेमजिबि बिथांमोन, जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बेवहाय जोंखौ मदद होदों। गोबां समाव जोंनि दैदेनगिरिफोरा मदद होदों। गुबुन गुबुन आफाद जेरै एलाइड आफाद बिथांमोनाबो, बर' थुनलाइ आफाद, बायदि बायदि आफादफोराबो मदद होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आवथासिम सौफैबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि मावदों आरो गोबां खामानि मावनो गोनां दं। जोंनि फरायसाफोरखौ लानानै, जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै, रांखान्थि बिथिंखौ लानानै आरो जोंनि समाजारि जि जेंना जेंगोना, दिनै लाइमोनफोरनि जेंना जेंगोना गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों आरो बे खामानि मावनानैनो 52 बोसोर जाबाय। इयुनावबो जोंनि रायजो राजा, जोंनि माहारिनि दैदेनगिरिफोर, लोगोसे जोंनि गासैबो जे समाजनि दैदेनगिरि बिथांमोना, समाजनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद होलांगोन बे मिजिंखौ थिबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै एबसुनि 52थि जोनोम सान, बे जोनोम साननि थाखाय बर' माहारिनिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 52 बोसोर जाफैबाय। बे 52 बोसोराव गोबां जेंना जेंगोनानि गेजेरजों बारबोदों। दा बे सिगांनिफ्राय जुदि लानानै जोङो नायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि आरो नोजोरजों जोनोम जादोंमोन, बे थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै गोबां गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों हाबा मावबोबाय। बे हाबा मावनायाव गोबाङा जाफुंसार महर मोन्दों, गोबाङा जाफुंसारनो हायाखैब्लाबो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खामानि मावफुंनो हादों होननानै जोङो सानो। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनायनि गेजेरजों गोबाङा गावखौ बाउसोमनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ 52थि जि बोसोरसिमहालागै लानानै फैबाय। दा बिथांमोननिसिम आङो
दिनैनि दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि महरै आङो साबायखर बावगोन। जाय फाउन्डार आफादगिरि बानेस्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनकेसर नार्जारी आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रिखौनो एसे आलादा महर होफैनाय, दा बिथांमोननिसिमबो आङो आंनि खुलुमनायखौ बावहरगोन। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानानै खामानि मावलांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबां हेल्प होनानै, मेलेमनिफ्राय, थाखा फैसानिफ्राय, देहानिफ्राय हेल्प होनानै दिनैसिम लानानै फैबाय, आं बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो साबायखरखौ बावहरगोन। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जार्नियाव गोबां जोङो नुनो मोनबाय, बर' माहारिखौ जेरैबायदि सिबिनांगौ सिबिबोनाय, आरो सिबिनायजों लोगो लोगो बर' माहारिखौ सिबिनो थाखाय आरो गोबां गिदिर गिदिर लिडारफोर जोनोम जानाय जों बेखौ नुनो मोन्दों। मानोना दिनै जों जेसेबां नायो बा मेगन बोखारनानै नुयो, बे जेसेबां लिडारफोर दङ बर'नि गेजेराव मेक्सिमामानो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै फैनाय।